ළඟම දැවටෙනා. උරු පෙමක පැටලෙනා. නුවනාරී මනහ. एसे मोजां मेथाइ खोनासंनो एसे। हेलौ। ए हेलौ, एसाइनमेन्टखौ कमप्लिट खालामबाय नामा नोङो? ना आङो जेबो एसाइनमेन्ट खालामाखै, आङो जेबो एसाइनमेन्ट खालामाखै, आङो खालि गान सुनतासि, आङो जेबो एसाइनमेन्ट खालामाखै, आंखौ जेबो डिस्टार्ब दा खालाम। फाग्ला जाबाय नामा लावगा? आरे भाइ, आङो मोनसे गान खोनासंदों, बिराद मोजां गान, ओरैबायदि मोजां गान। बे गानखौ आं खोनासंबाथाय मोजां मोननायसो जालायलाङो, बिराद मोजां गानलै। गान? मा गान? आरे दा गोदान भाइरेल जानाय, इउटुबावलाय, फेसबुकआवलाय, इन्सटाग्रामावलाय, आरो मा होनो वाट्सएपआवलाय, जेराव नायो बेयावनो खुलिबानो मोनगोन नों बे गानखौ। बा मोजांथारलै, नोंबो खोनासंदोब्रा। अ बासपान का प्यार ना, बेथ' फुराना जाबायना, आरो गोदानबाव, गोदानसो बियो। होनबा पानि पानि हो गई ना? बेबो नङा। होनबालाय माथो? आरे बियो मोनसे गोदान गानबाव, दा गोदानथार, माने ट्रेन्दिंआव सोलिगासिनो बियो फुरा। फेसबुकआवलाय इउटुबावलाय मोनखायो माथो, नोंबो नायदो। बाबरे, बे गानखौ खोनासंनानैनो लाब साब जालायलायबाय नामा पियार सियार? औलै, मोजांसो मोनलायलांबाय बे गानखौबो आरो बे गान खनग्राखौबो। वा कि जे सुन्दर गान दा, कि जे सुन्दर, बाबरे बा। मा गान देलाय खननानै खोन्थालाय, खोनासंथारनो आंबो माबायदि गान, नों एकदम प्रेमाव गोलैलायनाय। र' आं खननि। ना एलांगानो फुंगानो ना, ना एलांगानो फुंगानो ना, तुआनारि मे बिखारि, तुआनारि मे बिखारि, ना लांगानो फुंगानो ना। ए बि गान? आरे बेनोथ' बेसे समायना गान, बाबरे, बिखा बिख्लो थान्दा मोननांलायो, बेसे समायना गान। है फाग्ला जाबाय नामा नोंलाय? है नों बिनि अर्थखौ बुजिया, बिनि अर्थखौ नों बुजिनाय नङा, दोनदो। मालाय एथ' मोजां गान खोनासंबाय थानायाव खोनासंफिनसै आं। මා හිත ළඟම දැවටෙනා. උරු පෙමක පැටලෙනා. නුවනාරී මන.